Hai लोगोफोर खुलुमबाय रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोन बयनिसिमबो गोदान बोसोरनि रंजालि बैसागु बोथोरनि लोगोफोर आं भिडिअखौनो न'आव खालायनो सोलाबासै नै लामायावसो खालायफैबाय नै देलायखांनानै लोगोफोर मोसानो ओंखारबोबाय दिनै 1 थारिख नालाय बयनिबो रायजोआव 1 थारिखआव रंजा बाजा फुरथि खालामोना लोगोफोर नै जोंहाबो दिनै 1 थारिखआव प्रग्राम दङ गामियाव ओमफ्राय गाबोन आनसलिकनि दाबोर गामियाव दं आरो लोगोफोर नै देलाय देलाय ओंखारबोबाय जों मोसाखावरि बिथांमोना अखायानो मानोथो हालाबायखोथाय स्टिं स्टार डिस्टार्बनो दहाय फुङाव ग्रुम मुलायलायथारदोंना आंहा बिदिबा ओंखाम जागासिनो दंब्रा गावदां गावदां बैसागु बोथोरफ्राबो एसेब्राबो आलदा जाखायो नायै नाहरलाय महरफ्रा गाननाय जोमनायफोरजों गोजा गोजा मोदाननायजों थ' अखायाबो डिस्टार्बनो थ' बैसिनाव दंनो माखासे लोगोफ्रा ओमफ्राय ज' जाहैसै आरो नै मामिया देलाय नायनो आइसुना खानायखौ नायनो बुंलाय बुंलाय मा मा देलायो बिमायानो अखायानो जि हाबायनो लोगोफोर हनै मोसाग्रा लोगोफ्रा बै आखावसिनाव देलायगासिनो दं नै देलायगासिनो दं गावजों गाव देलायलागासिनो दं हारसाजों देलायरोङाना बिसोरो अखायानो जि हानांगौ हाबायनो मा जाबावगोन थाय देग्लायनि बैसागु बोथोरा लोगोफोर नालाय दाबो देलायखाङा बोरो सोरखौ देलायहोदों जाबायथ' जाबायना मारै मारै बानायखो नाय नावलाय एसे सोर देलायगोन नोंखौलाय हारसिं देलायदों ना मादों नावलाय एसे नोंहालाय आइया मोसाया नामा मोसानो रोङा आं दालायना देलायखांखायाखै आं देलायबावसै गैलाहाय जालाय नोंसोरो ना देलायखांबाय आरो मालायालाय माथो मेडेल गोनां जाखो मेडेलसो दोननाङाखै हालो गावदांथारदों गावदांथारदोंहाय नायलै बायद' फट' खेबदों नै इस्रावालाय बिथाङानो जाबाय दा बिथाङा डाइटनि लेक्सारार बिथाङानो जाबाय गबिन्द बसुमतारी लेक्सारार डाइट बिथांखौबो गावनि सिनायथिखौ होनो थाखाय आं खावलायनाय जाबाय गांसे आर'नाइ बरायबाय आरो जा बहुत बाख्नायथाव दिनै बिथाङा जोंनि फुन्दिबारिनि गामिनि जथेस्थ' जोंनि फंबाय असेखा अब्लाबो जोंनि बियो जेब्लाबो जोंजोंनो थाफाबाय थादों आरो जेब्लाबो जोंजोंनो गामिनि बोराय बुरैफोरखौ मान बावनाय लिस्ट दंखाजोबथारो बाजौ रुना मा होगोन एबारबा सेमोन गस्ला ब्लाउस होदोंमोन गासिबो दोनखायाखै ओरैबाय गाब्रु बै दै जिंनि गाब्रु फैजोब गासिबो सासेबो बाखि गैखाया सासेबो दोनखाथाराखै रहेन आरो बे बाजै रहेननि बाजै मामा मोसाबोबाय बुरैनि ज'आ जागायबाय गेदेरखौ मान बावनाय माबायदि बैसोआव हाबा सोंखाबाय आइया थिनहरखाबाय फैसा थांसोनि नोंजोंनो संसार जानो मामिनालाय साथि ओइ सोर देलायहैया देलायनाया जाथ्राखैथ' नोंना मोसायानोसरा मोसाफैबानो जायो ना नायलाय जागौमोन नोंसोर साबसिन जायो ना जोंहा साबसिन जायो गावसोरखौ देखायलायला आरो जोंनिखौ नायनो
fuyदों step खावनो फैदों ना नोंसोरो step खावनो फैदों दख'नाखौ मोजां मोनदां बेनिखौ दख'नाखौ मोजां मोनदां कालारखौ दख'ना दख'नाजों ब्लाउसजों जोमग्राजों मोजां समायदों खिस्रि रानबोग्रासो आरो लोगोफोर जाखां लोखां रंजाखां दिरुं बोलायनाय खेला होनो नागिरदों देग्लाय फार्स्ट टाइम दुरुं बोलायनाय खेला होनो नागिरदों बुरि सिख्ला पार्टि बोराय पार्टि सेंग्रा पार्टि जोंबो बोगोन हा गामिया दङ बाल गामिया होखाजोब्बाय दहायफा जोंनो बानायगासिनो दं नै जाथ'वाखै बोलायलायबानो लोगोफोर 6ता जालायबाय दासो न'आव सफैबाय